Good morning everyone, welcome back to the channel. This is Taimu, a video creator. Intro Ang intro ko bilang moजां This मोनदों is बियो. Taimu, the video creator. माबायदि मोनदों भैरबकुन्दआव एकदम नाइट स्टे खालामनानै भिउखौ नायनो हागोन नै मजा ओरै नाहरबानो माने माबा नुहुरो आरो ना दहायसो बिराद मोजां नुदोंमोन दायो सान्दुं साबसिनमोन सान्दुं ओंखारबाय दंना ओमफ्राय नै तनिष्कायाबो थांनो ओंखारबाय बिथिं नोंसोरबो थांसिगोन आरो ना दा दसे थानानै जों बेरायनोसै बेरे-फुंजा ब्रेकफास्ट खालामनोसै आरो ना थ' नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो जों बेहाय हरसे स्टे खालामबाय बेवहाय हरसे थाबाय जोङो खाथिब्लाबो उपाय गैया बायला जिला न' जिगाबावसो उन्दुहैनांगोन ना आलासिफ्रा ओंखायनो लाङासै जोङो लाजिनानै गावसोरबो थांथ'आ होननायखाय जों लेंथ'आसै नेक्स्ट टाइम फैबा मोजां टाइम लानानै फ्रि लानानै साननै सानथाम आपेल फिथाइ खाहैनो ना आपेल फिथाइ खाहैनोसै एबार अरुणाचलाव दायो जोङो ब्रेकफास्ट खालामनानै लागोनसै ओमफ्राय बे पिकनिक जानाय जायगाखौ एसे देखायनोसै आरो ना बिसोरनो नुफेराखै नालाय बारा सिनायाबो फैफेराखै बिसोर नै सोरबा नोङो भैरबकुन्दआव फैबा मा होनो लाइभ लानानै फैसोदोंमोन नामा लाइभ खालामनानै फै ओइ नेटानो नाङा भैरबकुन्दआव हटेल थानायसो चलो होनदो नै टिभिबो दङ दासो देखायदां टिभिखौ मैयानो नायखांबाय दोखो जों बेहायनो थादोंमोन आरोना मोनायाव बरियाथार जायगाया ओमफ्राय नैथिं नै चावमिन दखान मम' चावमिन नैबेहाय सब भर्ति जाजोबो आरोना मानसिफ्रा पिकनिक जानो फैनाया बैथिंसो पिकनिक प्लेसआ बेवहाय बेदर हांनाय मानाय मोनो गासिबो खुवा खुदों आरोना नैबेफोराव दा मानसि भर्ति जाजोबगोन बेदर हांनाय मानाय जों दा साहा लोंनो थाखाय एसे बेरायफैदों आरोना खालि दायो पिकनिक जाग्राफ्राबो मोनफैथ'वाखै जों दा बेरे-फुंजानि साहा नागिरथिंगासिनो आरोना 8थासो जाबाय टाइमा जोंखौ गालांबावबाय साहा लोंनाय नुहुरबाय नै सोरखौबा बायगोन हनै गारलांबाय जोंखौ बोरो आयंमोना बोरो तनिष्का हो मोनगोन साहा मोनगोन मा साहा लोंनाय नुगोन नोंलाय साहाया मोनफैबाय नै गाइखेर साहा लोंनोसै जों दा गाइखेरा अरिजिनेल नङा अरिजिनेल नङा दांलै अरिजिनेल गाइखेर लोंनायनि सिगां फट' लानांगौ मासां दैमोन गोदैथारलै जोंहा दा ब्रेकफास्ट खालामसै नै लोगोफोर ब्रेकफास्ट ना ब्रेकफास्ट I don't know breakfast रुटि फास्ट खालामसै बेनिफ्राय चिकेना खम जाबाय नामा चिकेना मिथिलाथ' मोननै दं दा बेवहाय चिकेना दङ लकेल चिकेन ओमफ्राय नै मारामथारलै माबाया आंनो माराम नालाय ओंखायनो माराम नै होफैनाय माबायाबो बसनानै लाबोनायाबो साइडआव गारहरनोसै माथो नांबाय थायोबा तनिष्कायाबो जागोन दा न'आव थांबाबो बियो आयंमोनाव बबाव थाखो बोनांगौ दादाजों थांगोन दादा दं बिसिनाव थांगोन खालि गिदिंनाय गिदिंनायाव बबे दङ फुजायाव दालाय मेलाफ्राव गिदिंनाय गथ'फोर माबा होआ गोसोआव थाबाय ट्रेनबो दङ माने मारामा जेरावबो आखा-फाखा नालाय ओंखायनो खामानि मावगासिनो नै जोङो दायो हायना रुटि रानना होनो नागिरदों बियो मैया हरावबो ओंखाम खुरना होदों बिथाङा तनिष्कायाथ' 2 पिस जायालै तनिष्काया गांसेबानो जागोन ने ओरैसो गारबावोसो आरो
माबायदि खामानि मावग्राया बुजा बुजा गाखोगोन गैला नामा ओमफ्राय थांदो गिदिंनायाव थांदो tuk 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 गिदिंगोन चिकेना लकेल बाथाय हारा गोजा जायोलै बिदिनो लासै लासै आइनानै जोंनिया हारा हारा जायो लकेल दाउबाथाय नै ओइ बारा रायलाय थाना बिदिनो जिरगोन जानो लुगैयो आरियासमोन नामा दाउलायालाय दाउलायालाय आरियासमोन नामा नोंनो खमथारदों दा मा जाखो खोनाया कुप' थांबाय एख'नानै जोलै दाउसो मामानियाव दं मामानियावबो दङ दोङैनो पुदोखै फुनालादि मावनाव गैयानो ya baci बाथि baci deh oh ini aku dong tadi नांगौ गोसोआव दंलायबावोनदां आंनियाव गैया नों मोनोना buja buja dong नोंनियाव बुजा बुजा दं र' इना बुजा बुजा दङ इनियाव इयावबो दङ इयावबो दङ risiko komentar itu namanya खमदों दा नै लाजिबावलासो नालाय मिथिखायो नालाय बिमायनिखौ नै dari gendang moजां मोनदों दनिसkia जोंहा dari gendang moजां मोनदों dari gendang moजां मोनदों moजां दांनो मोजां आव आव होननानै मिथिखाया दे जानानै देखायदो जानानै टेस्टफोरखौ बुंदो मारै मारै दे जानानै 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 बैथिं हरदो बैथिंबो आं संखोना संख्रिना आं संनाया दे जानायलाय नै भिडिअ दोन जादो मारा संनायाथ' मारा संदों हटेलाव मारा मा संदो आं दा जानानै नायनि जाग्रोबाय ना संनायखौनो आं जाफिनसै आरो गोथाव ने wow Doniska wow टनिसका टेस्ट दे दे जालाय itu थानायानो चिकेन जालाय दे ini हावा लकेल चिकेन संदों जानोबो मिथिना बारा थिगानो दं local chicken मोजां जादों जायखिबा जानायनाय जागोन दा अ जागोन आलु मायो ओमफ्राय माबादां मायो काब्लिक नामा आलु खाब्लि काब्लिक ना काब्लि होफैदोंमोन आरो जोंनो आच्छा फ्रियाव प्रिय आंबो जानो लुबैथारबाय जानोसै आंबो दायो गोरासो गोरा दौनोसो नांगोन दा दे हाहोन दे न साम'साव ला साम'सावनो जाबायदि न साम'सजों जालाय गोथाव जों दा रुटि जाखांबाय लोगोफोर ओमफ्राय ओंखारलांसै आरोना थांमारसै मानसिया माहा बाक्सायाव बाक्सायाव ना शिलंआव बाकसाव दिनै माबायाव थांबावसै दां अरुणाचलाव अरुणाचलाव दिनै हाला मालाबा फैगोन टावाङाव हाथ'नाय नंला मोखाङा जोंजोबदों देसुन हिमाचल थांगोन हिमाचल लायनो थाखाय जोंदों र' लाइटखौ नायनां अ एबार जोंहासै बरिया हाब माथो अबेबा माने दोनखारलांनायनि लाना फैखादों माथो बेगा नोगोद गिदिरखा दा खाबाथाय बेगानो सेब जाजोबो ओमफ्राय चलो बरियामोन हटेला हनै मोसागासिनो हामफेया रिल्सफोरनि थाखाय फिसाजोजों गावजों फैया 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 थांसिगोन नै बिथाङा दा बेडिं खागासिनो दङ बाइकआव थांनो मोनासै जोंनाव थांनाय जायासै मालाबा थाब फै थाब फैदो दे अरुणाचलाव थांबाथाय फैगोन ना आपेल फिथाइ जाहैनांगौ अरुणाचलाव सावनानै खानानै जायो हामफेयानो लाङासै जेबो नङा बारा बारा जायो बिसोरो लांथ'वासै बुरजा जाजानो गिना लागासिनो जोङो 14 लाख मोननायनि खोथा दंना ओंखायनो जाग्रोनांगोन ना ओंखायनो हटेलावनो जाबाय जोङो
तेरे ख्यालों में बीते रातें दिल मेरा मांगे एक ही दुआ तू सामने हो और करूँ मैं बातें लम्हा रहे यूं थ' लोगोफोर जों दायो थांनोसै आरोना बिसोरबो थांनो ओंखारबाय जोंहा किटि आरो बर' हारिनि कमेडि बिथांमोना ओरैबायदि डिस्टार्ब नै धनिष्काया भिडिअबो मोजां लानो होला बाराबो गुसुथार जों दा न'आव थांसै फैफिनबानो जाबाय होमबा ने माबायाव अरुणाचल आपेल खानो थाखाय आपेल गोखै जानो औ बेरायहैनांगौ बेनिफ्राय टावां थांगोन टावां थांगोन वाटारफल जं वाटारफल नायहैगोन आरो जंसं दे होमबा ने थांबाय थादो मोजाङै मोजां थांबानो जाबाय गोजोननाय मोनबाय ओरैबायदि सान्दुं जाबाय मानसिखौनो गोसोम गोसोम नुयो आरोना दायो सान्दुंजों औ जोंहाबो गोजान लामा हान्थिनांगौ जाबाय दे होमबालाय बाय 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 see you again दे हेन्डसेक लादो मामि हेन्डसेक लादो नै बिथिं पिकनिक जागासिनो ओरैबायदि साउन्ड माने दे बाय बाय दे बिस्रा दायो न'आव दे मालाबा फैफिन दे अ जोंनि न'खौसो नुहैनाय जायासै दे मोनैबा फन खालाम दे बाय बाय थांसिगोन बिथांमोना दा बाक्सायाव दे धनिष्का अबाव फैदों हा हाजोआव फैदों फैदो फै आयंमोना थांबाय बाय बाय आयंमोन होन आयंमोनखौ बिथिं दे बाय आयं जोंहासो हाजो नुदों नोंसोर थांबाय होन मुस्रु मासि थैया रायलायनो धनिष्काया एकदम हाजो गाखोनो होनबाय थादों फै हाजो गाखोनो फै गाखोदो थ' हाजोआव गाखो ओइ गोलैगोन गाखो थ' जि दावराव साला थेफाफानि मुस्रिसो आयौ ओइ गालिनगोन ओरैबायदि साफा नायलाय नै मैदेर खिया ओइ गोलैगोन मामा दिनैसो गाखोफेरबाय आं बाहाय ससे गाखोबानो मेङो हाजोआव आखायाव नाङो दै गैया ने ससे गाखोबानो मेङो ने हाजोआव जा मेंनाय मोनो आं मानखोनो हाया अट'जों फैबावदों था केक जादों नै धनिष्काया अर्गेनिक दैबो लाबोनो रोङासै गावानो जायो लायनोसै मोनफैखाबाय जायगायाव इस गोजोनबाय हाजो गाखोनो मोननानै नै मा संना जाफैयो मालायबा हाजोआव फैदों ने आयंमोनालाय आयंमोना थांबाय न'आव जोंहासो हाजो गाखोनो मोनदों नि लुगै होननाय मैदेर फैदों नै आयंखौ लुगै होन नालाय लुगै होनदो आयं लुगै फिसाजोआ मा जायो फिसाजो बांसिन जायो नालाय थाब जोबनायनि ओइ बांद्राय बुरजा जानाङा धनिष्काया आब'खौ गारनानै थांखुमादों हाजोआव ने धनिष्का बबाव थांनाय नोङो अ नै आमाया खामानि मावफैनांबाय जोंनाव बाख्रि बानायनो माबा हेबदों सुखाबाय बैखौ सुखाबाय मावनोसै र'
हेबनांगौ आरोना बाख्रिखौ माइ दोनग्रा आलासि फैदोंमोन नालाय न'आवबो फैयासै बिसोरो थांफिनबाय नटिस मोना जोंहा मोनहैबाय दं दालागै न' मोनफैबाय दायो थ' बेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय